नै लोगोफोर जों माबायदि थांदों रंजा बाजा मैयानि गुवाहाटी कलाक्षेत्र जानाय प्रग्रामावहाय नायलांबाय था लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम आरो सोर सोरखौ लोगो मोनो नोंथांमोना नायलांबाय था नङा होमबा लोगोफोर दासो सफैखाबायलै सथिबो नै लोगोफोर दासो सफैदों जोंहा खेलाखाथ्र'आव सफैबाय गुवाहाटी खेलाखाथ्र'आव नै जोंना चिरांना दासो सफैदों लामा गोजान जाबाय दा चिरांनिफ्राय नै जायगा बेनो रायजोफोर बेयाव जागोनदां जानाय बावसो ना लाइन जागौलै मोनबावसो नै जानायावबो लाइन जाबावनांगौसो नै जोंनाबो माबाया गुटखाया आंखौ गारनानै फैदोंना हारसिं साला जाल्ला खाला ओमफ्राय ओंखाम जाग्रा मानसिखौ लाइन जानांगौ लाबायना जोंना आयौ नै ओंखाम जानायाव बिराद गोलाव लाइन जानांबाय लाइना बोरै बे आबो सुगायाव लांखो थाखा मोनदों थाबाय जि सेंग्रा राफोद मोननो हायो मोजां ना राखौरा लोगो मोनबाय ना दिनै चिरांनि आं दे अबेनि तामुलपुर जायगा खालामनायलै हले हायनास्लायनांगौ ना
दिनै आयं गुनजेत देवानिखौ लोगो मोनदों माने दिनैहाय फार्स्ट टाइम आरो आयंआ अबेनि आं दा गुवाहाटिनिखा ना अ बोरायथारबायना आयं नायलायनो आयं मबाइल सेरदों नै आयंआ बेस्थ'थार माने बेनो आयंआ मा सिनेमा मोनलाय गुनजेत देवानि लानाया हांमा हांसा हांमा हांसायावबो दङ देवानि गोजालै बिलोमानि दाहा ओमफ्राय औ फासिन देवलाय गान्दा गं फानलायलायनाय गोनाङा ना गान्दा गंआ फासिनि देवलाय औ आरो हिन्जाव खामलाया जादों माबा बिलोमानि दाहा ओमफ्राय बबेबो दंबावो आयं बबेबो सिनेमायाव बिलोमानि दाहा मोनबेसे मोनबासो जादोंना आंनो एक्ट्रिस खालामदों 31 आयंआ 31टा बर' सिनेमा गाबाय आरोना दिनैसिमहालागैयाव हांमा हांसायानो फार्स्ट मोन ना बिलोमानि दाहायाव फार्स्ट बिनि आगोलाव जोंनो पारफर्म खालामनायमोन 1969आव डिजिटेल सिने आर्टिस्ट कम्पानिनिफ्राय जावलिया देवलनखौ खालामनाय दे होमबा आयं गोजोननाय थाबाय नों बबेनि आं आयं चिरां डिस्ट्रिक्टनि आं चिरां मा गामि जोंना चिरां डिस्ट्रिक्ट पस्ट अफिस गुरुबासा ओमफ्राय पुलिस स्टेसन सिडली जोंनिया सिडली चिरां मा गामिया मा गामिथारा जाहैबाय जोंना बे मेन भिलेजआ जाहैबाय खासिबारि पासा दंखायो दा गारि खासिबारि दाखिनागुरि ओरै औ खोलाजोंहाय सोनाब जाबाय दाखिनागावआवबो आं थांदोंमोन ना मिथियो आयंआ जोंनि साइडनिखौ बैसागुआव ना दे सान्तिपुरावबो थांबाय